Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय गोदान टपिकनि सायाव ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होननानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बयबो नुखाजोब्बाय जानांगौ दानि जेनेखि नैबे भिडिअ भाइरेल जानायखौ जोंनि नैबे बर' सिख्लाफोर साबा हमजानायखौ गुवाहाटियाव ओमफ्राय थेवबो आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव होनो हागोन नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना आरोबाव खेबसे नायना लाबावबानो जाबाय ओमफ्राय बे नैबे भिडिअ क्लिप भिडिअ भाइरेल जानायनि सायाव सान्द्रि मोखाङा फंनैसो बुंदों आरो बे फंनैसो बुंनाय बाथ्राखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना सान्द्रि मोखांखौ सिनायाबा नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों मोजां नायना लाबानो जाहैबाय सोरखौ सान्द्रि मोखां होनो ओमफ्राय बे सान्द्रि मोखांनि आं फुल नामफोरखौ मिथिया नाम मोजाङा मा खिन्थु आंबो सान्द्रि मोखां होननासो मिथियो गोबांथार मानसियानो सान्द्रि मोखां होननायखाय आंबो सान्द्रि मोखां होननासो मिथियो ओमफ्राय नैबे सान्द्रि मोखांनि भिडिअखौबो नोंथांमोना नायना लादो ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनफिनगोन बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन बिथांमोना माने प्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ साननो गोरोंफोरानो इदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङाथ' बारा खालामना होनाङा रायनानै बुजायनानै दोननांगोन माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरनाव फार्स्ट जायो माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा इनिफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनो लाइफ दङ ना इसोरनियाबो जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने अबे साले ओमफ्राय नोंथांमोना बयबो नुखाजोब्बाय नैबे भिडिअ क्लिपखौ ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुनानै माबादि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जालांमानो हमखो सोरांबानो भाइरेल सोरबा सोरखौबा लाना खारदों सोरबा सोरजोंबा खारफादों बेबायदिल' नुनो मोनसै आरो नै दायो गुवाहाटियाव 5,000 10 हाजारावनो मोनग्रा जाबावबाय बुंनांगोन लाजिनानैबो लाब गैया बिसोरखौ बुंनानै लाजिनानै सिरि थायोब्ला बेखौ भिडिअ बानायजायालै होनना थायोबाबो जाया जोंनि बेराफारसे उन्दै लाइमोनफोराबो सोलोंलांनो हमगोन बिसोरखौ दा नैबे जोंनि जोहोलावफोर एक्स एनडिबि फोर हमनानै हरबाय बिसोर गैयामोनबाथ' बिसोर हमामोनबाथ' बिसोर बेबायदि लाइफआव गावसिनि फुल लाइफखौनो बेयावनो गारबायमोन आरो थारमाने 5,000 10 हाजार मोनथारो बेखौबालाय बिसोर बोरै गारनो खेनसेयाव 5,000 10 हाजार मोनो साख्रि आवलानिफ्राय बांसिन थाखा खामायगोन मास्टार साख्रिनिफ्रायबो नों दिनावनो 5,000 मोनोबा मासाव बेसेबां थाखा जाहैगोन बेखौथ' बिसोर गारनो हाया खि जाग्रा मोसौआ खि जायो बेदर जाग्रा मोसौआ बेदर जाखायो बेखायनो जोंनि नैबे दा जोहोलावफोर एक्स एनडिबिफ्रा हमनानै हरनानै बहुद मोजां मोनदों आरो आं गोसोखौ जोंनि हारियाव बेबादि गोख्रों आफाद मोनसे थानांगौ आंनि हिसाबाव बिदिखौ हमग्रा आंनि गोसोआव बिदि सानो आरो नोंथांमोना मा सानो बिदि सानगोन ना साना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ एसेनोसै ओमफ्राय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बाय बाय।